मुख्रा आरो जोंहा नै इथिं बे खासिखौथ' मिथिखाबाय ओमफ्राय नै आं जे बुस्थुखौ मिथिया बेखौसो खोन्थानोसै आरोना गाम्बारि खामफ्लाय आरो नै नैबे लावथाया नै माबायदि लावथाय आरोना ओमफ्राय जोंहा नोरथिं नै बावखा सुलबारि माने माइ बानग्रा ओमफ्राय नै हासिब ओमफ्राय जोंहा नै सिखा खंखाय ओमफ्राय नैबे हाथुरा खन्था गोलाव ओमफ्राय नैबे दाउ गनाय दाउखुमै दं नामा ओमफ्राय नै जोंहा बान्दारि कुमारि आरो जोंहा नै ओरैथिं नै आबायदांगि ओमफ्राय ओरैथिं नै मोख्रा खर' ओमफ्राय जोंहा नै ओरैथिं नै बावखा बिसोर माइ बानग्रा आरोना ओमफ्राय जोंहा नै बोरसि दान्दाबो दंलायलायो ओमफ्राय बाथा होनाय ओमफ्राय नै हुकेन जाबाय दा नैबे खदाल ओमफ्राय मा होनोमोनलाय जोंहा ओरैथिं माखासे दंबावो हासिनि ओमफ्राय नै बेथा माबायदि बेथा बेलाय ओमफ्राय नैबे बन जाबग्रायावहाय मा आइजें आइलाफोरखौ दोननाय जायो नै उवाल ओमफ्राय नैबे गाहेन ओमफ्राय ओरैथिं खुन्था ओमफ्राय ओरैथिं नै मा होनोमोनलाय बियो मा होनो बेखौलाय मावादुरा होनो जाहैदों बेखौ मावादुरा ओमफ्राय नै सान्दांगा आं बेखौ मिथिखायो मा होनोमोन मावादुरा होनो माने ना मावा होग्रा होननाय जादों खोमा ओमफ्राय नै बे जेखाइ ओमफ्राय नै खबाइ ओमफ्राय नै ओरैथिं नै बे नाम गैया बेखौ खबायानो गोलैगोन नैबे सोनाबनि न'आवहाय मा माने जोंहा खामानि मावनानै हालेवना फैबा बिदियाव सोनाना दोनफैयो नालाय नै बिदि दोनदों आरोना नैबे जाबाय मै ओमफ्राय नैबे मा नाममोनथाय मिथिला मैजोंनो थाफाखानाय ओमफ्राय नैबे नांगाल ओमफ्राय नैबे बासेब लावथि ओमफ्राय नैबे सलजरि ओमफ्राय नैबे जुंगाल आं नामखौ मोजाङै मिथियामोन आरोना